फिन खेबसेबाव उदालगुरियाव बोखांदों गोहोगोरा हाथियार। नंगौ, बे खेबाव बोखांबावदों हाग्रायाव दोनखोमानाय गिख्रंथाव हाथियार। आसाम पुलिसनि गोख्रों नोजोराव बोखांजादों बे गिख्रंथाव हाथियारफ्रा। उदालगुरिनि मासबाद सिखारिदाङा हाग्रानिफ्राय दोनखोमाना दोननाय गोबां बिबांनि गोहोगोरा हाथियार बोखांदों। बे समाव बोखांजानाय हाथियारफोरखौ बबेबा उदखारि हान्जानि दोनखोमाना दोननाय हाथियारफोर होनना सन्देह खालामदों। बोखांजानाय हाथियारफ्रानो जाबाय गं 6 एके राइफल, गं 9 मेगजिन, गंसे पिस्तल आरो खेबसेनो गं 74 गर गुलि। हाथियार मोननाय खौरांखौनो लानानै ओनसोलाव बयबो सोमोनांदों आरो बयनिबो गोसोआव सोंथि फैदों जे बे हाथियारफ्रा सोरनि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।